हादोंमोन बिथांनि जौखोन्दोआनो जाबाय 60%। फरायना बिनिता दैमारि। बिनानाव बिथाङा UN एकाडेमिक खैराबारि गासै मार्क्स लानानै पार्सेन्टेजआनो जाबाय 68.16। गयनिका बसुमतारी साबायखर थाबाय। साननो हादोंमोन जौखोन्दोआनो जाबाय जोंहा फरायनानै फरायोमोन मार्क्स लानानै 62.66% लानो हादों। बिथांनि उनाव फरायना मनिषा बर' बिथाङाबो बरपेटा गोजौ फरायसालियाव फरायनानै 375। बे जोबोद मोनसे मोजां हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादा बे मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ लानानै जि बरायनाय हाबाफारि बेखौ खालामबोनानै जोबोद मोनसे मोजां फिथाइ जों मोननो हादों बेखौ जों सानो। मानो होनोबा गिबियाव जों सानजेननाय समाव फार्स्ट डिभिजना 66ल'मोन, नाथाय देग्लाय 3853आ फार्स्ट डिभिजन मोननो हादों। आरो दिनै टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जि हाबाफारिखौ दिनै लादों बरायनाय हाबाफारि, दा बेयाव हाबाफारियाव गोबां फरायसाफोर बाहागो लादों। निस्सय दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि जायफोर बरायजादों बे फरायसाफ्रा इयुनाव आरोबाव साबसिनै माने रिजाल्ट बानायनो थाखाय माने बिथांमोना मोजां मोनसे गोसोआव बोलो मोनसे मोनगोन आरो बेजों लोगोसे थुलुंगाखांनाय मोनगोन। लोगोसे क्लास 9, 10आव फरायनाय फरायसुला फरायसुलिफोराबो फैगोन बोसोराव जायफोर 10आव फरायो बिथांमोना आरोबाव मोजां रिजाल्ट बानायगोन बेखौ मोनसे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों थांखि लालांनो हादों आरो बेखौ आं मिजिंथिदों। आरो टंला दख'रानि जि मोनसे हाबाफारि बेयो खोब मोजां मोनसे बेखौ जों आसा खालामदों। नाथायबा नुनो मोनदों सरकारा जा समावहाय बिजाबफोरखौ दिहुननाय जोङो बिराद एडभान्सनो जों प्रिपारेसन खालामबाय थादोंमोन बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गभर्नमेन्टनो अलरेडि फार्स्ट इयारनियाथ' सिगांनो जाखानाय। सेकेन्ड इयारनि लेखाया जोंहा ट्रेन्सलेट खालामनाया गोबाव एसे सम लादों आरो बिथांमोननिफ्राय बार जों खालामनो गोनां जादों। मानो होनोबा थाब खालामोबा बेयाव गोबां मिस्टेक जोंहा गोरोन्थि जानाय थालाङो, बेखायनो गोबां बार नायफिननायाव बियो गोबाव जादों। नाथाय बियो दायो अलरेडि जोबजोब्बाय, कमप्लिट जाबाय, प्रिन्टआव दङ बियो, गाबोन समफोरनि गेजेराव बियो मोनजोबसिगोन। ससियेल मिडियाफोराव आरो बायदिसिना पेपार कागजसे खोब ओंखारबाय थानाय मोनसे बार्निं माने समस्या आरो बर'नि गेजेरावहाय ड्राग्स जौ जुवाजों फरायसाफ्राबो आरो फारसेथिंहाय जायफोरा बैसो जायालाखासे सांग्रां। जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लाबो बेयाव सांग्रां, बेखायनो जों बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज होननाय हाबाफारिखौ लानानै जों गामि गामि सिगांनिफ्रायनो जों बुंबोदों लोंनाय जानायनिफ्राय एसे जानगाराव थानांगौ आरो एन्टि ससियेल एलिमेन्ट ड्राग्स जौ जुवा फरायसाफोरखौ जों बेनि थाखाय सांग्रां खालामनो थाखाय जों गोबांबार हाबाफारि लाबोदों, मालाबा रेलि लादों, मालाबा बिदिनो गोबां बिदि फरायसाफोरखौ लाना एवारनेस केम्प हाबाफारि लादों। बेखायनो जों बिनि गेजेरजों एसेबाबो मोजाङाव फैदों। आरोबाव आं खावलायबावगोन लाइमोन फंबाय बिनानाव बा जोंनि बर' साफ्रोमबो लाइमोनफोरखौ जाहाथे जों बेफोरबायदि माखासे समाजारि गाज्रि थासारिफोराव जों थांनो नाङा। जों जेब्लाबो मोजां थासारियाव जेब्लाबो थानांगौ, बा बिमा बिफानि मोनसे रेसपन्सिबिलिटि दङ, गामिनि रेसपन्सिबिलिटि दङ, ससाइटिनि रेसपन्सिबिलिटि दङ। बेखौ लानानै बेखायनो फरायसुला फरायसुलिफोरखौ आं खावलायगोन जाहाथे जों मा बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय गावनि न'खरनि थासारिया माबायदि बेखौ जाहाथे बावगारहोआ फरायना थानानै खोब मोजां मोनसे थट लानानै फरायबाय थायो, आं बेखौ जेब्लाबो खावलायगोन। बर' बिजोंजों फरायनायनि फरायसाफोरनि अनजिमाया माने सुबुं अनजिमायाव जोंहा खमायलांबाय थादों, बेबो मोनसेखा। आरो फारसेथिं जोंना गोबां बर'नि दैदेनगिरिफ्राबो गोबां इंराजि मिडियामाव हरनाय बा बेबायदि जालांदों। फारसेथिं सुबुं अनजिमायाव खमायलांदों आरो इंराजि मिडियाम बा गुबुन बिजोङाव हरनाय बेफोर मोनसे। बेखायनो जों दुलाराय बर' फरायसाफोरा जों नाजागासिनो दङ एनरलमेन्टखौ बारायनो थाखाय जों खामानि मावबाय थादों, फरायसाफोरखौ बारायनो थाखाय जों खामानि मावबाय थादों। फारसेथिं फोरोंगिरिखौ नांगौ समाव गभर्नमेन्टआ हराखै, बैफोरावबो जादों। बेखायनो जों बेखौ रायज्लायगासिनो दङ आरो बियो जेब्ला समाधान जाफैजोबगोन अब्ला जोंनि स्टुडेन्टआ निसय फैफिनगोन, जों बेखौ मिजिंथिदों। बांसिनखि जायफ्रा दैदेनगिरि दं आरो बांसिनखि जायफ्रा साख्रि इंराजि मिडियामावथ' गोबाङानो हरदों, नाथाय बर' मिडियामावबो आजिखालि गोबां होफिनदों। नंगौ मोनसे समाव माने साख्रि मावनाय बा टाउनाव थानायफ्रा साफ्रोमबो बर'। दिनै टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 2022 मायथाइनि जिथु मेट्रिक आनजादनि जि रिजाल्ट फिथाइ जि बरायनाय हाबाफारि दिनै जोङो लादों, खोब माने लेट जादों। फारसेथिं जोंहा बिसायख'थिबो थाबाय, बेनि थाखायनो दिनै जोङो लेटैहाय जोङो नैबे बराय हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। आरो बेयाव दिनै
बेखेवगिरि हिसाबै जों उदालगुरि जिल्ला एबसुनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङा फैदों आरो गाहाय आलासि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी सार बिथाङा फैदों आरो देग्लायो जोंहा टंला हालाम हिसाबै जोङो 18 जन फरायसाखौ जोङो सेथि मासियाव जों मोननो हादोंमोन आरो बिनिनो जोङो टप 10 जोङो सायख'दों आरो बे टप 10 खौ जोङो दिनै बरायदों खोब माने 18 जनखौबो जों बरायदों नाथाय जि टप 10 बेखौ जोङो मोजाङै जों बरायनाय जादों आरो दखरा एबसु हिसाबै जोङो बेनो आसा जे खोब माने थांनाय बोसोरनि बायदि जोङो देग्लाय रिजाल्ट जों मोननो हायाखै खोब फार्स्ट डिभिजननि जि हार बेबो खम आरो निस्सय मोनसे आसा दे नैबे हाबाफारिखौ लानायनि गेजेरजों खोब माने फैबाय थानाय बोसोराव निस्सय टंला ओनसोलनि जेफोर बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोर दिनैनिख्रुइ आरो साबसिन मोजां रिजाल्ट खालामनो हागोन बे मोनसे आसाजोंनो नैबे बरायनाय जि हाबाफारि बेखौ जों लानाय जादों आरो बेजों लोगोसे दिनै गाहाय आलासिनि जि बिबुंथि बेनि गेजेरजोंनो निस्सय दिनैयाव जायफोर उननि समाव मेट्रिक आनजादखौ होगोन बिथांमोना एनकारेजखौ मोननो हादों आरो फैबाय थानाय समाव निस्सय बिथांमोना मोजां रिजाल्ट खालामगोन आसा मोनसे दङ आरो दिनै गोजोननाय मोनसे जों फोरमायदों थांनाय 2018 मायथाइयाव जाय मेट्रिक आनजाद सेथि मासि आवग्रिनो हादोंमोन बिथांखौ नैबे जायगायाव बरायदोंमोन आरो बिथाङा दिनै 6 बोसोरनि उनाव सासे इन्जिनियार जानानै फैनो हादों आरो बिथाङाबो जोंनि फरायसाफोरजों एनकारेज होनो सावरायनो थाखाय मोनदों जायगा मोनदों आरो मोनसे अनुभब खालामदों टंला हालाम हिसाबै फैबाय थानाय समाव आरो बिथांबायदिनो जों गोबां आरो डक्टर इन्जिनियार जोङो मोननो हागोन आङो मिजिंथिदों खोब माने सोलोंथाइनि जि थासारि जोंनि टंला हालाम नाथाय जोङो ओनसोलनि फरायसाफोरखौ जोङो गोलाव बोसोर जोङो मोजां रिजाल्ट खालामग्रा जों मोननो हायाखैमोन नाथाय दायो जितु एसे जाखांफुदों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा फरायनायनि बिथिङाव आं बेखौनो मोनसे आसा जे टंला ओनसोलाव मावनो गोनांथ' गोबां थागोन आरो मेन एजेन्डा हिसाबै जोंहा सोलोंथाइयानो आरो गामि ओनसोलाव थांनानै सोलोंथाइनि खोथाखौनो जों सावरायो फरायसालियाव थांनानै सोलोंथाइनि थाखायनो जोङो फरायसाफोरखौ खावलायबोयो थिग बे लेखायैनो जोङो मोनसे आसा जे सोलोंथाइखौ मजबुत खालामनांगौब्ला मावनो गोनां गोबां खामानि थाबाय फरायसा आफादनिल' नङा फारफ्रोमबो बिबानगिरिफोरनि न'खर संसार फेमिलि थाबाय गामि समाजनि बिबानगिरिफोर थाबाय जोंहा ओनसोलनि गोबां दल संगठननि बिबानगिरिफोर थाबाय बिथांमोनाबो जुदि माने सोलोंथाइनि थाखाय जुदि खामानि मावब्ला निस्सय टंला हालामाव फैबाय थानाय समाव मोजां सोलोंथाइ लागिरिफोर फरायसाफोर जों मोननो हागोन आङो मिजिंथिदों आरो दिनैनि नैबे बरायनाय हाबाफारिया खोब माने मोजां जादों दखरा एबसुनि साफ्रोमबो बिबानगिरिनि मावनायाव दांनायावनो नोंथाङा गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं नामा? जुदि गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 100 रांनि लटारि टिकेटआ नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ। थारैनो खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बादि 100 रांजोंनो नोंथाङा खाफाल दंब्ला जायखिजाया गंसे गारिनि बिगोमा जानो हागोन। बे समाव नोंथांमोननि थाखाय गवालपारा जिल्लानि सरकारि गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव लानानै फैदों मोनसे गवालपारा रङाली बिहु हिरक जयन्टेड लटारि खेला 100 रांजोंनो नोंथाङा गोबां लाख रांनि लाक्जारि गारि मोननो हागोन जेरै टाटा आल्ट्राबास महिन्द्र स्कर्पिय' फ्रन्स सिगमा ग्रेन्ड विटारा वागनार एल्ट' केटेन टाटा हेरियार टाटा पान्च बेलिन' सिगमा मारुति सुइफ्ट आरो महिन्द्र थार आरो बायदि बायदि बेनिखायनो गोसो गुदुं लटारि गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना गोबाव सम खालामाजासे दानो टिकेट बायना लानो हागोन लोगोसे बे लटारिनि फिथाइखौ फैगौ 30 जुनाव होनाय जागोन नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6900079427 एबा 9678954511 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।